नंगौ दिनैहाय जोंनि सारा बिटिआर ओनसोलाव मोनसे फुटबलनि मोनसे जागरण ढौ मोनसे जागासिनो दङ उत्सा मोनसे जागासिनो दङ दा जोंनि बिटिआर ओनसोलाव गासैहाय 420टा बिसिडिसि दङ बे बिसिडिसिफोराव नों गासै बिसिडिसिफोरावनो बिसिडिसि लेभेलनि मोनसे फुटबल बादायलायनाया जानानै थांबाय आरो दिनैहाय जोंनि 10 नं देबरगाव कन्स्टिट्युएन्सिनि सिङावहाय डिस्ट्रिक्ट लेभेलनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट लेभेलनि मोनसे जोबथा फुटबल बादायलायनाया दिनै जानानै थांबाय सिम्बरगाव गोजौ फरायसालिनि सिम्बरगाव हायार सेकेन्डारि गेवलां फोथारावहाय बे बादायलायनायावहाय जमदुवार कन्स्टिट्युएन्सि आरो कसुगाव कन्स्टिट्युएन्सि मोननै दोलोनि गेजेराव बादायलायनाया जादोंमोन बेयाव जमदुवारा देरहासार जानानै थांबाय दा दिनैहाय आङो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ साबायखर बावनांगोन मानोना बिथांनि सानखांथि बिथांनि नाजानायनि गेजेरजोंनो दिनैहाय सारा बिटिआर ओनसोलाव मोनसे फुटबलनि मोनसे जागरण जागासिनो दङ दिनै जोंनि उद्देश्यआ मानगोनां प्रमद बर'नि सारनि उद्देश्यआ बेनो बिटिआर ओनसोलाव थानाय एबा बड'लेण्ड ओनसोलाव थानाय खना खनला फुटबलाव रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ गोजौ फारसे दैखोलांनो थाखाय जौगाहोलांनो थाखाय आरो मोजां थासारिसिम लांनो थाखाय गेलेहोहैनो थाखाय बे उद्देश्ययै जोंनि बिटिआर ओनसोलाव मोनसे फुटबलनि बादायलायनाय CM-Cup सोलिगासिनो दङ आरो बे सोलिनायनि गेजेरजों आङो बेखौ मानगोनां प्रमद बर' सारखौ बाख्नायहरदों दिनै बे जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेल बे फुटबल बादायलायनायखौ जोंनि देबरगाव समस्तिनि सिङावनो थानाय सिम्बरगाव हाइ स्कुलनि गेवलां फोथाराव खालामनायनि सुबिदाखौ होनायनि थाखाय दा नंगौ दिनैहाय जोङो बेखौ खोथाखौ सिखार लानांगोन जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय फुटबलनि मोनसे गेलेनाय बा मोनसे जागरणखौ जोङो नुनो मोननाय जायाखैमोन थांनाय गोलाव समावहाय जोंनि फुटबल फोथारावहाय फुटबल गेलेनायखौ नुलामोन जोंनि लाइमोनफोरखौ दिनै खेला दुलायाव गोसो होनाय नुवाखैमोन मेथाइ खननाय दामनाय देनायफ्राव गोसो होनाय नुवाखैमोन नाथाय बे साराय बोसोराव जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जोंनि सारा बिटिआर ओनसोलावनो दिनै शिक्षानि फारसे मोनसे जागरण जाबाय गेलेनायनि फारसे दामनाय देनाय मोसानाय गासैबो बिथिङावनो जोङो जौगासारनायखौ नुनो हाबाय दा बिनि गेजेरजों जोङो मोनसे फोथायनाय लादों फैबाय थानाय समावबो जोङो बिटिआर ओनसोलाव बेबायदिनो जोंनि लाइमोनफोरखौ फुटबल गेलेगिरिफोरखौ जोङो गोजौ थाखोसिम दैदेनलांनो बा गोजौ थाखोसिम सौहैहोनो हागोन होननानै जोंहा गेदेर फोथायनाय दङ आरो दिनैहाय जोंनि खना खनलानि मोजां टेलेन्ट गोनां गथ'फोरा दिनै जोंनि फुटबलनि फोथाराव गेलेनानै मोनसे गावखौनो दिन्थिनो हाबाय साफा मोजां गेलेगिरि हिसाबै दिन्थिनो हाबाय आरो बिनि गेजेरजोंनो बिथांमोनहा दिनै नेशनेल लेभेलावबो गेलेहैनो हागोन आरो मोनसे अपसन फैदोंबाव जोंनिया जानो गोनां फैगौ जुलाइ दाननि 27 थारिखनिफ्राय मोनसे दुरान्ड काप दा दुरान्ड कापआव जायहा दिनैनि बे बड'लेण्ड CM-Cupआव बेस्ट प्लेयार आरो बेस्ट स्करार हिसाबै सायख'जागोन बिथांमोनहा बे दुरान्ड कापआव गेलेनायनि खाबुखौ मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों बेनिखायनो साबायखर बावदों जायफोर गेलेगिरि आरो जायफोरा दिनै देरहासार जाबाय बिथांमोननिसिम जोङो साबायखर बावदों आरो लोगोसे जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ जोङो गले साबायखर बावदों मानोना बिथांनि सानखांथि बिथांनि नोजोरनि गेजेरजों दिनैहाय बड'लेण्ड ओनसोलाव मोनसे खेलानि फुटबलनि मोनसे जागरण जानायखौ जों नुनो मोनदों आरो बे जागरणनि गेजेरजोंनो दिनै दिल्ली दरबारसिम जोंनि बे मेसेजआ सहैबाय जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि अफिससिम बियो सहैबाय थांनाय 9 थारिखआव मन कि बातनि गेजेरजों बिथाङा जोंनि बड'लेण्ड हालामनि दैदेनगिरिफोरखौ बाख्नायहरदों आरो खेलानि मोनसे ढौ जे जादों जागरण जादों बिथाङा बेखौ लानानै मोनसे बड'लेण्डनि थाखाय मोनसे बाख्नायनाय मोनसे मेसेज हरदों।